बेरायनोफै नै सागर सेराव बेरायनो फैदों आरोना लोगोफोर हेलौ नै नाय आरोना बेरायनो फैदों जोङो एसे ओरै माबायाव सागरनि मन्दिर दङ मोनसे मन्दिराव बेरायनो फैदों आरो नै बिराद मानसिखा ओरैना मानसियानो मानसि नै बेरायनो फैदों नोंसोरबो होमबा जोंजों लोगोसे बेरायफैबाय दा बेरायफैदों जोङो मा साइसनि मा नांगौ नै बेरायफैदों बास खारदों गेटआ दा नै थांगासिनो लामाथारै नोंसोर थांफाबाय दा लोगोसे दा आं दहाय खोन्थाखाबाय नै सागरा ओरै नुहुरफिनबाय दा ओंखायनो बेरायजेनबाय आरो जोङो दिनै देवबार साननिजों बेरायनो बिराद मोजां जायगाफ्रा बेरायजेनबाय नाय एबार नोंसोरनो नाव गाखोनाय मन्दिराव हाबनाय देखायजोबगोन आरो ना मानसि भिर होनना बुङोबा नाय आरो होंगो दोंगो माबायदि मानसिजों मानसि नुखायनो नोगोद मानसि फैयो मानसिजों मानसि दा थांगासिनो आरो जोङो बिराद मानसि जायो हाबजेननायाव 30 थाखा ना मा नांगौ होनदों माथो लाइन जालायनांगौलै लाइन जालायनांगौ माथो बबेनिफ्राय हाबनांगौ जाखो जोंलाय पुरा लाइनानो गोजा नै मानसिफ्रा लाइनानो गोजा लाइनानो गोजा नै लाइनानो गोजा माथो बेबायदि लाइन थानांगौबा ओरै बै खिबुन्दिबाय बै नै इनिफ्रायसो हाबनांगोन नै लाइनानो लाइन नै मानसिफोरनि गिरखौ नाय नै बेजों लाइन जाना हाबनांगौ मन्दिराव थांनो थाखाय नै बेबायदि मानसि आसरित दे दिनैसो मानसियानो मानसि मा नांगौ बहा थांनो ओंखारदों जोङो नाव गाखोगोन ना होमबाथ' जोंजों लोगोसे नाव गाखोनायखौ नायलांफाबाय थादो ना खिन्थु माला मोनहैगोन पात्ता गैला आरो नै लाइना हाबबाबो हाबख'नो हाला माथो नै नायनो नोंसोरनो मानसिनि लाइनखौ खोन्थागासिनो नाय बिराद मोजां बुस्थु नुदोंना नै नायलाय ओरैनो टफि दं नै ओमफ्राय नै टफिफ्रा नै जा साइज टफिफ्रा नै नायदो नै मा साइजनि टफि नांगौ नोंसोरनो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर लांगोन आं सोरनो बेसेबां नांगौ खोन्थादै खैना कुमारिनि माने टफिखौ लांगोन आं दे आरो सोरनोबाफोर बेग नांगौ नामा नै बेग आरो सिफुङाबो नै मा नांगौ ओइ नै दा बेयाव बारगोन जोङो जों लाइनजों थांगासिनो नै ओइनो बेयाव थांगोन आरो ना डाइरेक्ट बारस'बोग्राफोरखौ एरनदों नै जों आरो लाइनाव दं लाइनाव बारस' बोफैनायखौ बायलाय एरनदों माथो बुद्धिफ्रा मोजाङानो माथो बिसोरनालाय बबेनिफ्राय सर्टकाटलाय आरो VIP ओरै 300 दङ गेटआ ओमफ्राय ओरै 100 दङ थिनहर फिनजाजोब्बाय नै बारस' बोग्रा मानसि थिनहर फिनजोब्बाय बिसोर माने लाइनाव खारा थायाखैबा जों लाइनाव सिदा जाना दङ 300 दङ 100 दं बे जाबाय पाब्लिकनि आरोना 100आ जोंबा हाबबाय थानि होनबा दे दा दसे देखायलायगोन आं नोंसोरखौ दे बेबायदि भिर जायालै बे नै गिरखौ नायलाय मानसिफोरनि गिरखौ आसरित मोनबाय दे आं गिरखौ ओरैबायदि गिर नै दखानफ्राव नै मा नांगौ दखानफ्राव नै मा साइजनि नै साइज खाना लोगोफोर भिउफोरखौ बिराद मोजां नुयो ना
ayo दै गोनां हरनाय ayo बटजों थांगोन नोंलाय सिगाङाव बटआ नुदों दा इदि बारलांनो मोनोबा बारलांजागोनदां माथो हनै ini बारलांबाय मालाय बिरगौनाय बिरा बिरा मानसिफोरनि बिरगौनाय बिर जायाखै मानसियानो ओरैबायदि भिर जादों दिनै मानसि गैयासो नुदोंमोन देवबारबाबो आरो देवबारावसो बांसिन जायो ओइ बटखौ नायना ला नोंथांमोना माने गेटआ गेटखौ नायना ला मानसिफोरनि दोहौ मा बुंनानै दखानफ्रानो साइज साइज जि दङ नै बेगा इयाव दं माथो जलंगाया इनियाव दं माथो दा थांनायाव नायलांनोसै नांलाय र' इखौ गांसे गैया नालाय आंना दा थांबा लांफाजाखै नै लेटारनि दंखायो आंनो नांगौ बे बुस्थुखौ नै मोनसे थांबाय नै मोनसे थांबाय नै नै मोनसे खारबाय नै खारनाया मोनसे थांबाय नै लोगो ओरै नै थांबाय दा ओरै मोनसे थांबाय मोनसे थांबाय मालाय नै मोनसे थांबाय हनै थांबाय दा बिदिनो मोनसे फैबासो मोनसे जोंहा मानसिया बुंद्रायबाय आरो बेसेबां गोलाव लाइन जानानै मोनो थांबाय हनै थांबाय मोनसे थांबाय आराम गिदिंगासिनो मालाय थांबाय माबा बेफार लड जाबाय हनै गसंलायनाबो दं मानसिफ्रा नै सेन्देल दोनबाय नै सेन्देल दोनबाय नै सेन्देलखौ बिदि दोननांगौ नै माबा आरो नागिरना मोननाय नङा सेन्देलखौ इयाव दोनबाय आरोना सेन्देल दोननो थाखायबो हनै जायगाफ्रा आंनि बे सेन्देलखौ नुनाथ' मिनिबाय आंनि बे सेन्देलखौ नुनाथ' मिनिदों आरोना नैबे उपाय गैया आरो भिखारि मानसि माथो खालामनो लोगोफोरना मालाय जि साइज साइज सेन्देल गानबोयो जोंफ्रा हनै दाब्ले दुब्ले गोबा जाजोबलायबाय सेन्देलफ्रा ओमफ्राय बिदि खोनाथाबबाय थायो नामा? औ नायथोंसै बे बयबो नायथोंसै होदो राङा होदो दे होमबा ना दा एबार एसे साफा हगारदोंमोन आंनो ना ओरैहाय नै बेयाव मासे मोजां नै नावखौ नारदों नै नाव नारदों नै ओरैहाय पालवान नाव नारदों नै इयाव नाय नै 094519158 नाव सालायग्रा नुबाय दा नाव सालायग्रा बिराद डिजाइन दं दे खिन्थु